मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादनिफ्राय जों दिनै लखिमपुर जिल्लानि नैबे बगिनदियाव मोनसे टीम जों फैदों। गाहायै 2025 मायथाइनि जानुवारिनि 2 आरो 7 बे सान मोननै फेजआव पन्चायतनि जि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि सोमोन्दै जोङो गुबुन गुबुन जिल्लायाव मिरु आफादा सावरायबाय थादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे सिद्धांत लादों जे एबारनि पन्चायत इलेक्शनाव बिजेपि आरो बिनि लोब्बा थानाय जि दल बे दलनि बिजाथिफोरखौ पन्चायतनि इलेक्शनाव देरहाहोनाय दा बिनि मागै दखरा आरो जिल्लानि दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायनायनि गेजेरजों मारैहाय बै ओनसोलफोराव बिजाथि महरै थिसननाय बिजेपि आरो एलाइन जि ग्रुप बिनि बिजाथिफोरखौ देरहाबोनो हायो बिनि सायाव जोङो सावरायदों। सावरायनानै जोङो नैबे ओनसोलनि दखरा आफाद आरो जेसेबां बर'नि लोब्बा आफादफोर दङ बे लोब्बा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों सावरायदों। जिहेथु जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एज ए हल बर'हानो माखासे जि इसुसफोर दङ बे इसुसफोरखौ मावफुंनायनि सार्थआव आरो बर'नि जौगाथायनि सार्थआव बिजेपि दोलोआ जिहेतु खामानि मावबाय थादों बिनि थाखाय बिजेपि दोलोजों सोरखाराव थाफानानै जोङो जोंनि मोननांगौ जि सुजुग सुबिदाफोर बेखौ जोङो आदाय खालामथारनांगोन। बेनिखाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों एबारनि पन्चायत इलेक्शनाव बिजेपि एलाइड जि दल बेनो भट होनो थाखाय खावलायगोन। जोङो गाहायै जि बिटिआरनि बायजोनि जेसेबां जिल्लाफोर दङ जेराव जेराव पन्चायत बेबस्थाफ्रा दङ बे गासैबो जिल्लायाव जोङो फोसावदिंनाय जोंनि जि हाबाफारि बेखौ जोङो मावबाय थादों। मैया जोङो गगामुगाव दङमोन, गगामुगाव जों सावरायबाय। दिनै बेयाव फैदों, बिनि उनाव जोङो बिस्वनाथ सनितपुर जानानै गासैबो जि जिल्लाफ्रावनाखि पन्चायती राजा दङ बे जिल्लाफ्राव जोङो थांजोबगोन आरो गुबुन गुबुन जिल्ला आरो दखरा आफादा इतिमध्य जोंना बे हाबाफारिखौ मावगासिनो दं।